Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि देंखो बसुमतारी YouTube चेनेलाव बरायनानै साग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबावथार। प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामलांथार। बिदिबा नायलांदो भिडिअखौ। मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों। आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों। मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों। मोदै हुगारदों आं नोंखौ लानानै बिखा गावदों आंहा। नोंखौ साननानै मोदै हुगारदों आं नोंखौ लानानै बिखा गावदों आंहा। बैथा गैयै आंनि जिउनि गोजावलांबाय रुगुं गैयै लैथोआव। आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों। नोंखौ लानानै रनसायनाय सिमांनि खामग्लिहोथोंसै आंनि गोरबो बिखा। नोंखौ लानानै रनसायनाय सिमांनि खामग्लिहोथोंसै आंनि गोरबो बिखा। मेगननि मोदैजोंनो गोसोनि रायजोआव नोंजोंनो गेलेगोन गोसो गोजोन खालामगोन। आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों।
मोननाया गोसोआवनो